0 0 Paone ओइ फाग्लालाय बिगुर, माखौ मिनिबाय थाखोब्रा नोङो? जाम्बा जाम्बानो बे सारा हनै जिबौजों फानफ्रे जानानै गाबलायलायनानै दङ, मा मागोन मा मागोन जादों, एना खन्दोजों फानफ्रे जानानै, आरो नोंहा मिनिबाय थादों। आइ मुला, बारा जाबाय नोंना। बाजै, नों बेवहाय बाजै, जेबो जिंगा दासि दे, जों जेबो जिंगा दासि। हा, मारैथो बिदि जालायलायनो मोनखो? मारैथो दैयाव थामखोनायलायनाय बिदि बे जिबौआ फानफ्रेलायनो मोनखो नोंखौ? नों जेबो जिंगा दासिथारलै मनाजिला, आं थाबैनो गोजौआव गाखोफिनथारगोन दे। बे जिबौआबो आंखौसो मानो फानफ्रे फैनांगौ जाखो? बे फाफि जिबौआ मा खालामबावनांगौ जाखो दे? माथो मोदोमखौबो सोमावनोनो हालाय लांला आङो। गाबनाङा दे, गाबनाङा मनाजिला। आं मालाय बोरै गाबालासिनो थानो हानो दे नोंखौ बेबायदि अबस्थायाव नुनानै? मुला आगै, माबा मोनसे खालामदो ना, मानो नायबाय थागोन नोंसोरो? दे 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 बाजै, जों माबा मोनसे खालामथारगोन दे। नों गाबनायखौ एसे खम खालाम दे। दे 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 दे, गाबनाङा दे, गाबनाङा, गाबनाङा। दे दे दे, जागोन दे। दे दानसोरां आरो मुला, नोंसोरो नायथ' दे, आं गामिनि मानसिफोरखौ लिंनानै लानानै फैनि। तेरिया, मा खालामबावनांगौ जाखो दे? ओइ मुला, माबा मोनसे बेबस्था खालामदो ना नोङो। फाग्ला, आंना खर'आनो खामानि होआखैलै, मा खालामनानै खालामनो, मा खालामनो? एफा गिदिर एनाकन्दा, आं बोरैबा मोनजोबबायलै, गोजोनसो मोनजोबनाय मोनबायलै आङो। जानाय नङा आं। ओइ फाग्लाफोर, आंखौ बासायदोलै, मानो नायबाय थाखो दे? आसोलखौ सुवादखौ एनाकन्दाया फसायबायसो नामाब्रा? माथो बेलेग एनाकन्दा मोनबा नोंखौ ग्लबसो मन'सिगौमोन दाहालागै, माथो नोंखौ एनाकन्दाया नायनानैसो गोमोनानै थानाय बायदिसो नुलायलांबायलै आङो। ओइ फाग्ला, मा मा जाबाय दे? एफा गाज्रि सिटुवेसनावबो नोङो मोजां खालामनो टाइम मोनदों नामा नोङो? मोजांखौलाय खालामनो होननानै खालामाखैमोनब्रा आङो। र' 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 र', आंबो गामिनि मानसिफोरखौ लेंनो थांनो दे। जिंगा दासिथार दे नोङो, सानदा जा, एसे माबा दुरबल लानाङा गोसोखौल'। नुवाखै, दहायनि बेलेग मानसि मोनब्ला नोंखौ ग्लब मन'खोसिगौमोन बे बेलेग मानसिफोरखौबा, नोंखौबो मानोबा मन'वाखै बे एनाकन्दाया। माबा हनै खुगाजों खुगासो जालायनानै दंगासिनो, मानोबा नोंखौ मन'वाखै? नोंखौ फसायबाय खोमालै बे जिबौआ। बिगुर, बेफोरखौ बाथो, थाबनो लेंनानै लायना फैलाय गामिनि मानसिफोरखौ। खाथियाव दान्दाबो गैया, बे खबाइल' दं, खबाइजों खुग्रोसै नामा? आंबोलाय जेबो मिथिलालै, खबाइजों खुयोना माजोंल' खुयो खुयो थारदों नोंसोरो। आयै, दिनैनिफ्राय खांख्राइखौनो जाला आङो। दैयाव खांख्राइ हाबनो हाबनानैनो बिदि जाबाय आङो। दे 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 दे, आं थांगोन रे गामिनि मानसिखौ लेंहैनो। नाङालै फाग्लाफोर, आंखौ हारसिं गालांनाङा। आयौ, बेफोरबायदि एफा गिदिर। सेस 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 सेस, बे बाजैयाबा माला मोनफैबावो? गारनानै थांजायाबो, गामिनि मानसिखौबो लेंहैजायाबो, ओरैबो जाया ओरैबो जाया, गोगोम जारलायाव गोग्लैबायलै आङो। मबाइलबो लाबोफानो रोङाखै। है, दुब्लियाव फैबाबो मबाइल लाबोआ होननानै गैया, लाबोफ्लाङासै। दाना फन हरनोबो गैला। मा खालामबावनांगौ जाखो दे? साननानैनो मोनलाय लांला माथो। आयाव फाग्ला, आरो मा खालामबावखो? थोद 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 थोद, गैलालै, गैला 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 गैला। मा गैलालै? लोगोखौ बेफोरबायदि हालोदाव बोरै नायबाय थाबाय थानो हाखो नोङो? हो, आं हले नायनो हायालै। नों मा खालामो खालाम, आं हले बेफोरबायदिखौ गारनायाव गैया। आं जिबौखौनो अरखिजोबगोन आं, र' र' र'। हेद तेरिगा, मा जाबावनांगौ जाखो दानालाय? आइला सना, जा मोजाङै बार्थडेयाव लाबोदोंना नोङो, थुसु थुसु जाजोब्बायलां माइरबो, बोरमा बेदरलाय, दाउ बेदरलाय, नालाय। आयैलै, thank you they, thank you, thank you. जाम्बा। होनदों गारबावसै नोङो। ओमफ्राय मानो इसिबां जासोनानै लानांगौ जाखो दे नोङो? ओमफ्रायो दाहाय थांनानै उदै गाज्रि जाहैलाबायाबानो जाबाय नोङो न'आव। जाम्बा जाम्बानो मोनदों होननानै एफा जाजालाबायो नामा सोरबा? फाग्ला नों, जोंहा न'आव जेबोखौनो मोनजाथारालै, ओंखायनो दिनैसो मोनजानाय थाखाय थिगसे थुस थुस जाबायब्रा। ओमफ्राय नै आङो ना नैबाव ना एखेबारे माबा नाखौ ना थुख्रा मोननै बेगाव सोखुमानानै लादों। आयौ, बाराद'खि नोङो जि लासिं सिं मावखायोहाय। मा मा खामानि मावो नोङो लासिं सिंनो? है, जानाय बुस्थुखौ लाजिलाबायोलै सोरबा। जानाय बुस्थुखौ लाजिबा मोनजाखागोन, मिथिबाय? ओंखायनो लाजिनाङा जानाय बुस्थुफोरखौ। ए, बिदि होननानै नोङो खावनानैबो लागोन जाहैबाय नोङो। जाम्बा जाम्बा थानो बालिनांगौ। नेक्स्ट टाइम फैबा लाबोफायाहाय आं मा सनाबै। ओमफ्राय मोजाङै जानानै लाबाय दा? आं बिराद गोजोननाय मोन्दों, माने नोंखौ नोंसोरखौ इनभाइट खालामनायाव नों फैनायखौ। ओमफ्रायो राजाखौ आङो बाजाराव थिनदोंमोन दे, दसे नेथ' दे, दसेनि उनाव बियो माबा मोनसे लानानै फैगासिनो। ओमफ्राय लानानै फैनानै बेखौ लानानै थांबानो जाबाय दे आबै। ए, जागोन दे आबै। ओमफ्राय थाब मोनफैबा मोजां जागौमोन खोमा, ओमफ्राय जों थांनोसैमोन। ओमफ्राय आबै, जों जेबो लाबोनाय जायासै दे। आयै फिसौ, जेबो नंथारा दे, आंनो जेबो नाङा दे। नोंसोर फैदों, बेजोंनि गोजोननाय दङ आंहा। नै सना आबै, माने आं नोंनो नैबेखौ गिफ्ट हरदों। नैबे नों बे व्हाइट कालारनिया नोंनि, ओमफ्राय हाथरखि फिसौ आरो नैबेयो रेड कालारनिया नोंनि गिफ्ट। आयै आबै, मानो गिफ्ट होलायलायनांगौ जाखो दे? जोंसो होफैनांगौ बार्थडे दिनाव, ओमफ्राय गावहा जोंनोसो उल्था हरबाय। नांलायलाया दे आबै। हाय सना, नों बांद्राय जाथारबाय दे। मानो नाङा नांगौ जाखो? गिफ्ट होनायखौ लानांगौ दे, लानांगौ। नों बांद्राय जाथारबाय दे। हाय, सिरि था नोङो। लादो दे सना, आबैया अननानै एसे मोजाङै हरदों आरो गिफ्ट होनाय बुस्थुखौ नाङा होननानै बुंनो मोनानो। नांलायलायामोन खोमा। ए सना फिसौ, लाजिनाङा दे, लानानै थांबानो जाबाय दे। आरो हनै आंना लोगोफ्राबो थांनोसैनो, आं बिसोरजों रायलायहैनो दे। दसे थांनायनि सिगां नैबे गिफ्टखौ लानानै थांबानो जाबाय आरो आंखौ थांनायनि सिगां रायदावलां दे फिसौ। दे, जागोन दे आबै। ओइ असयब', गिफ्ट मोननायनि मिनिबावबाय मानसिया खुसिजोंनो। लासिं सिंहै बालां, नोंखौ नेक्स्ट टाइम लाबोफायाहाय। मा जा लासिं सिंखा। राजा, जोंखौ दोनै दे दे, माबा जोंहा लेट जाथारगोन नै। माबा जोंना आदायाबो माबा लोगो हमहैनो थिनदोंमोन आदा लाथिख'खौ। ओमफ्राय नै हाथरखियाबो लेट जाहैगोन ना, बिसिना न'ना नागिरलाबायगोन। जोंखौ गारिजों दोनहैदो खोमाहाय, जों माबा मोनस्लाबनाय नंला, बास मोनस्लाबनाय नंला। दे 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 दे, आं एसे दोनथ'हैनानै फैनो दे। दे, थाबनो ओंखारदो होमबा नोंसोर सानैदो। दे थौदो होमबा। आयं गथ'फोर, बेवहाय मानो फैदों नोंसोरलाय आंनि चेम्बारावलाय? नोंसोर सानैजों फैदों ना नोंसिनि पेरेन्टसजों फैफादों नोंसोरलाय? डक्टर सार, माने जोङो दहायनिफ्रायनो जोङो लाइनाव थालायलायनानै एपइन्टमेन्ट लानानै नोंथांखौ लोगो हमनो फैदों जोङो। हा, मानोथो फैदोंमोन? माबा जोंनो प्रेसक्रिपसननि एसे गोनांथि जादोंमोनहाय, ओंखायनो जोङो फैदोंमोन आरो। ओमफ्राय जोंनो प्रेसक्रिपसनाव लिरनानै हरनांगोन, माने लोमजादों होननानै, जोङो लोमजानानै स्कुलाव थांनो हायाखै होननानै, ओमफ्राय साननैया लोमजानायनि, ओमफ्राय सानसेखौ एमसि जानानै थांनो हायाखै होननानै जोंनो माने प्रेसक्रिपसनाव लिरनानै होनांगोन जों सानैनो। बेखौनो जों प्रेसक्रिपसन लांनो थाखायनो नोंथांनियाव जों फैनाय जादों। मा, नोंसोरखौथ' आं नायाखैलै। आरो बिदि नाया हसिया आं हले हरनो हानाय नङा बेफोरबायदि जानला मोनलानो फेकखौ। आयौ डक्टर सार, मानो हरनो हाया जानांगौ जाखो दे? जों इसिबां खस्थ' खालामलायनानै नैबाव लाइनाव थालायलायनानै, ओमफ्राय नै जों दासो मोनदों, ओमफ्रायो नों हरनो हाया होनबा जानाय नङाना सार। औ सार, जों लाइनाव थानानै एखेबारे थाफारिजों फ्रास्ट्रेसन जानानै रागा जोंलायलायथारदों जोङो। होमबाबो ओमफ्राय जोङो जेने थेने खस्थ' खालामथारनानैबाबो थाथारबाय जोङो। ओमफ्राय नै जों मोखांखौबो जा मिनिस्लु मिनिस्लु रायलायलायदों नोंथांजों जोङो। ओमफ्राय जोङो रागाखौबो फेसखौबो एक्सप्रेसनखौबो रागा देखायलायाखै जोङो। ओमफ्राय जोङो मानो हरा जानांगौ जाखो दे? गैया गैया गैया, आं हरनो हाया। ओंखारलां नोंसोर सानैया बेनिफ्राय। ओहो, जों ओंखारलांनो हानाय नङाथ' डक्टर सार। ओमफ्राय जोंनो फैसाखौ डाबल होगोनथ'। नोंथांनो माथो 500 होबानो हरोनो, ओमफ्राय जोंनो सासेयाव हाजार हाजार होगोन ना, ओमफ्राय जोंनो हरबानो जाबाय दा। जबिह what ever, फैसानि खोथाखौ नोङो जेबो सिन्था खालामथारनाङा दे, जों होगोन ना। बिसोर सानैया प्रेसक्रिपसन लायाबा थांनाय नङा बायदि मोनबायलां। उफाय गैला, हरनानै थिनहरनांसिगोन, नङाबा दावरावसो खालामगोन बिसोरो। ओइ फाग्लि, हरा खोमाहाय बियो। हरागौ मानि दावराव खालामबाय थागोनहाय। आं हले थांनायाव गैया, आंबो खालामखागोनहाय, दरखार गैया। एफा खस्थ' लाइनाव जिरायखांनायनि उनाव बेफोरबायदि थिनहर जाफिनबाय थांफिनगोन जायाफ्रामा, लानानैसो थांखागोन र'। दे गथ'फोर, लायोबा बैयाव थां दसे, आं लिरनानै हरगासिनो। नै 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 फाइनालि मोनोबा मोनबा थारबायानो जोङो। दे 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 दे, जागोन दे सार। आरो गोजोननाय जासिनाय थाबाय सारनिसिम। गोजोन मोनाबिलि सार। जों बैयाव नेनानै थानोसै दे। नोंथाङा साइनखौ थाब होनानै जोंनो हरबानो जाबाय। माबायदि गथ'ब्रा बिसोरलाय, इसिबां खाथ्रालै दानिफ्रायनो। बाब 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 बाब, देरबाथ' माबायदि जागोन बिसोरो? क्लासफ्राव थाङा गारा माबा फेक लोमजानायनि सार्टिफिकेटसो लांनो फैबावलायदों बेयाव। र' नोंसोरखौ लुथिजोबथारनां र'। आयौ, एसे गोबाव गसंबाय दे आंखौ। बेफोरबायदि रिस्क गाननानै सोरबा गसंबाय थानो हायो? सोरबा फट'खौ बुङारोबा मा जानांगौ जाखो? ओमफ्राय आं मिथियाहाय, आं बेफोरबायदि थाबाय थानो हाया। आंनो माबा मोनसे खोबग्रा ड्रेस, माबा मोनसे मोजाङै खालामनानै होनो हाया? माबायदि डिजाइनाहाय नोङो? आयौ, हनै माथो स्ट'रावनो जाबखोजोबनानै ड्रेस होदों, मोनसेबो मोजां नङा। डिजाइनफ्रानो माबायदि थाय? माबायदिसो ड्रेस नांगौ जाखो? ओमफ्राय माथो मोजाङै सोंबाबो माथो मोजांबो रिप्लाय होआ। ओमफ्राय बिदिबालाय नों कअपारेट खालामथाराबालाय जोंलाय बोरै बानायनानै होनो हानांगौ जाखो दे नोंनो? ए, बेखौबो आंसो खिन्थालायनांगौ जाहैबाय नोंहा। नोंहा कमन सेन्स गैखाया जाहैबाय। माबायदि फेसन डिजाइनार जानाय नोङो हो? माबायदि फेसन डिजाइनार जानाय, जेबो कमन सेन्स गैथारै? आंलाय माखौ गानहोबावनो दे नोंनो? माथो बैखौ गानो थिनबाबो बैखौबो गाना, बैखौ गानो थिनबाबो बैखौबो गाना, बैखौबो माबा कालार फसायानो, बैखौबो माबा माबा गुसुंद्रायनो, बैखौबो माबा गोलावद्रायनो, माबा नैबेबो माबा खोबद्रायनायनो। हा, माबायदिथो गानहोनांगौ जाखो दे आङो नोंनो? आब' बिबारि, माबाहाय, टाइम गैथारलानोहाय, माबा आधा घन्टाल'थारसैनो। ओमफ्राय मा खालामबावनो दे? ओमफ्राय नै फट'शुट खालामनायाबो माथो नेनोनो हाथारला। ओमफ्राय टाइमानो जोबथारनोसै हनै। ओमफ्राय मोनालाय लांबाय, ओमफ्राय दासिमबो जाया। दहायनिफ्रायनो 4 घन्टा 5 घन्टा जालायलांबाय। ओमफ्राय मेकापआबो जोंना वाटारप्रुफ नङामोनहाय। ओमफ्राय दा बोरैबा गुगाला जोब्बा बांद्राय गोबावनि उनावबा दिगदार जाहैगोन ना। मेंखं जाहैबा मा जानांगौ जाखो? आयौ, मेकापआबो एफा दाम खमैबा वाटारप्रुफ नंबावैसो। आयौ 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 आयौ, आंनि स्किनखौसो गाज्रि खालामजोबसिगोन खोमाहाय। गाज्रि जानांगौबालाय खोथाया गाज्रि दंहाय नोंसोर सानैया गवा। कन्ट्राक्ट एग्रिमेन्टआवनो लिरखाथारदोंमोन आङो एखेबारे आंनो लेकमिनि मेकाप मोजां नांथारगोन होननानै। ओमफ्राय मानि दाम खमै मेकाप लागायनो मोननांगौ जाखो? आंखौ मेगनाव नोंसोरो माबा होख्रेखुमालायनानै दाम खमैनि मेकापखौसो लागायनानै होदों जाहैबाय नोंसोरो। सानसेखौ एडजास्ट खालामदो बाल। जोब्बाय नालाय, ओमफ्राय उफाय गैयिनिसो लागायदों दा जोङो। ओमफ्राय उफाय गैथारैखाय माथो खालामबावनो दे? ना ओरैनो लागायालासिनो बोरैबा खाब्रां खाथाङैनो फट'शुट खालामसै जाहैबाय नोङो। ओमफ्राय हौवाखौ माथाथा नङा, मा जानांगौ जाखो? मानो बांद्रायनिफ्राय बांद्राय डाइलग होगासिनो दे नै नों बाला। हगारसैहाय फाग्लिलायमोन, हगारदो। ओमफ्राय जोबायबो जोबाय, ओमफ्राय खानायखौलाय मानो बोबावखो आंनि खानायखौ? आयै, आंना ओरैनोबा खानाया मोजां नंखाथाराहाय मा। आरो नों बिदि बोबाय थानानै बोरैबा गबोजोबा मा जानांगौ? हगारदोहाय। आयु, फाग्लिया माबा हगारथाराबो। ओइ लावि, हेल्प खालामदो ना आंखौ। ओइ आब', हेल्प खालामदो नै, हगाराबो माबा बोगासिनोसो सालायलांबाय आंना। आयु बिनानाव, आंखौलाय बेफोरबायदियाव गैथाराहाय मा। आं हले बोखानो हानाय नङाहाय मा। आंनोबा गावखौनो प्रटेक्ट खालामनो हाया, आरो आं मा गुबुनखौ प्रटेक्ट खालामनो दे? आं जेबो नुवाखैहाय मा। ओइ लावि, हेल्प खालामदोहाय मा। माबा बन्धुफोराबो एसे गसंबाय थाबाय नै, माबा फाग्लिनाव हगारथारलाबोहाय मा। आंजों नांलायनो नागिरग्रा नोङो, आंजों नांलायनो नागिरग्रा। आरो मोजाङै नेक्स्ट टाइम आंजों आरो बेफोरबायदि थरखा थरखि खालामनो दाना जाखा नोङो, मिथिबाय? आरो 2 घन्टानि उनाव फैफिनगासिनो आङो। ड्रेसा रेडि खालामनानै दोनो, मिथिबाय? आरो बेफोरबायदि ड्रेस रेडि खालामनो हायाबा कलबो दा खालामखा आङो, नोंनि मेनेजारजों रायलायहरगोन आङो। थौदो रुफा। आयु बाला, माबायदि जालायाव गोलैखो? आयै आयै, सानसे ड्रेसखौनो नागिरबाबो मोना जाहैदों एफा गिदिर स्ट'रावनो। आयै, बेखौ एग्रिमेन्ट साइन खालामनानै लाफ्लांनाय बिराद दिगदारानो जाबायहाय जोंहा। लावि, मा खालामबावनो दे? ओइ फाग्लि, माबा बन्थुब्रा बायदि थाबाय थाखो? औहाय आब' बिबारि, आंथ' जा खिखादों सयथिबो। गिनाय मोननानैनो एखेबारे माबा मोदोमानो मावलासोमोन नै आंना। आयै, फाग्लि फाग्लिनो माबा दाबो गथ' गोरलैनि आखर आखुआनो खाराखै। माबा बेफोरबायदि खालामबायोहाय माबा बेनोहाय मा मडेल नायनानै इसिबां दुगि। आयै, एबेलेनि फिसाजोखायनो बांद्राय दुगिथारहाय मा। बिदिबालाय जों बोरै खामानि मावफानो दे बेजों? आं हले गिलायलांबायसोहाय बालनि फिउचारखौ साननानैनो मा जागोनथाय। आयौ फाग्लि, आं मिथिलाहाय मा। आं हले न'आवसो थांसैहाय बालनि। आं एफा बिदि गाज्रि मेनेज खालामनो हायाहाय, मेन्टेन खालामनो हाया। बेफोरबायदि गाज्रि मडेलखौ मोनफेराखैमोन आङो लाइफआवनो फार्स्ट टाइम एफा गाज्रि बेफोरबायदिखि जाबाय बायो सोरबा। जाबाय दे फाग्लिलाय दे, साहाखौ कापसे लोंफिननानै दसेनि उनाव खामानिखौ मावफिननोसै दे। जोंहा माखौ इसिबां गिनांगौ जाखो? बोरै मावनो हानांगौ जाखो दे आङो? ओमफ्राय नै आंना। माबायानो गोसोआनो बायजोबथारबायहाय। मा आं हले मिथिलाहाय, आङो आं मावथ'लाहाय, आं न'आव थांगोरसैहाय बांनि।